लाइटआनो खोमसि कमेन्ट खालामदो दे सोर फैदों गुड इभिनिं गासैनिसिमबो दसे फैलायबाय दिनै एलबियाव कमेन्ट खालामदो दे मालाय इदि मावबाय थादोब्रा लोगोलाय रावबो गैथारा माथो कमेन्ट खालामदो प्लिज सोर दङ कमेन्ट हरदो दे दे कमेन्ट हरदो मा हाबलाय ओंखारलाय थांजोब्बाय सासे मानसिफोरा कमेन्टबो मोनसेबो हरला नायदों आरो थांफिनदो एसे गोबाव नेनांगौ
दे कमेन्ट खालामलाय सोर दङ कमेन्ट हरदो दे सोर सोर दङ जि गोबाव नेबायलै आङो थांफिनलायबायसो माथो सोरबा हाबलाय ओंखारलाय थांगासिनो रावबो कमेन्ट हराखै बेसे गोबावजो फैयो देमबाय थानि र' दिनै दे कमेन्ट खालामदो सोर दङ सिरि सिरि नायखुमाबाय दंथारो आरोना कमेन्ट मोनसेबो हराखै सिरि नायदो आरो थांदो नायदो आरो ओंखारलांदो ब्लड ब्लडनो अन खालामना ओंखारलांदो माने कमेन्ट हरदो दे नायखुमाबाय थानांला MK अफिसियेल आदा सफैनो हादों आरोना थेंक इउ स' माच दे आदा कमेन्ट हरनायनि थाखाय ओमफ्राय आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय लाइक दान होननानै होनहरदों थेंक इउ स' माच आदा लाइक होनायनि थाखाय मा खबर जाखांबाय नामा आदा आं एसे बिजि दे होननानैनो अके आदा बिजिबालाय जेबो नङा दे लाइक होनानै थांबानो जाबाय दे आदा जेबो नङा दे दे सोर फैबावदो कमेन्ट हरदो दे दसे रायलायनोसै दिनै बिराद एलपि होसोदों मानसिफोरा मा होनबावनो आरो
comment please comment सानै मानि दङ कमेन्ट हराखै सोरबा नायखुमाबाय दं नामा आंखौ कमेन्ट हराखै नायदों आरो ओंखारलांदों लाइटआ मानोबा मावबाय थादोलै दिनै मिनिनोबो ओंखारलायलांबाय आं कमेन्ट हरागौबा इदिनो सिरि थाबाय थानांसिगोन नायै नायै SB फेमिलि अफिसियेल सफैनो हादों आरोना हाय जाखांबाय नामा फ्रेन्ड होनदों औ जाखांबाय SB फेमिलि गोजोननाय थाबाय आरोना आंनि लाइभआव नुजाथिफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय लेटन बाग्लारि आदा सफैनो हादों थेंक इउ स' माच आदा आंनि एलबीआव सफैनो हानायनि थाखाय गुड इभिनिं लाइक डान सिस्टार होनदो थेंक इउ स' माच आदा लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय खबरफोरा माबोरैहाय खिन्थाहरदो लेटन आदा ओमफ्राय SB फेमिलि फ्रेन्ड खबर सबर माबोरै नोंस्रा जाखांबाय नामा खिन्थाहरदो दे मा ओंख्रि जानानै फैखो खिन्थाहरदो लेटन आदाया मा होनदों मोजां आंहा नोंहालाय मारै ओंखाम संबाय थादों आरो नासो संबाय थादों आंनो होनदो ओंखाम संबाय थादों होनदों खोमा आरोना लेटन आदाया मा ओंख्रि संखो लेटन आदा ना ओंख्रि नामा जोंहा दिनै थाब जादों आरोना थाब जाखांबाय ना गोदोर संबाय थादों आं सिस्टारनो बिराद गोथाव जागोन दे माजों संदों लेटन आदा खिथाहरदो दे माजों संदों ना गिदिरखौ नोंहालाय मारै होन्दोंमोन आरोना आंना खबरा दासान्दि एसे मोजाङानो आदा लेटन आदाया मा होनदों आंनि भिडिअखौ नायना होदो औ नायगोन दे लेटन आदा नायखायो आङो नोंनि भिडिअखौ नायगोन दे ओमफ्राय SB फेमिलि मा होनदों जाखांबाय बिलाहिजों दाउ बेदरसोमोनहाय जोंहानो गोथाव दे बिलाहिजों दाउ बेदर लकेल दाउ नामा ओमफ्राय लेटन आदाया मा होनदों बिलाथिजों संबाय थादोंनो नंगौ नामा गोथाव जागोन दे बिलाथिजों संदोंबा लेटन आदा SB फेमिलि खबरफोरा माबोरै भिडिअबो बानायनो मोनाखै ओमफ्राय एलबिबो फैनाय जाथाराखै नालाय दिनैयो एलबिखौनो होबाय आङो भिडिअबो बानायनाय जाथाराखै ओमफ्राय दसे रायज्लायनोसै होननानै फैबाय लेटन आदाया मा होनदों आं हमनो हायाखै नोंखो दाबो बहानि मोनदों आरोना आङो माबानि धेमाजि सिमेन्ट सापरिनि आदा
ओमफ्राय SB फेमिलिया मा होनदों लकेल मोननो बा गोथाव दे गोथाव। उपानि मोननि खाथिखै दा होनदो खाथि दा होनदो आरोना उपानि उपानि होननायखौ आं खोनाबाय थादों आरोना ओमफ्राय आं बारा मोजाङै सिनाया आरोना लेटना दा थेवबो उपानि होननाया जोंनि खाथियानो होनो जोंनि खाथियानो होनदों आरोना इसोरनिफ्राय जोंनिसिम मोनफैनायाव एसे आधा घन्टासो टाइम नांबावगो आरो जोंना इसोरना थाबैयो माने मा होनदों आंहा ट्रान्सफार जासिगोन गुवाहाटीनिफ्राय डिमापुरावनो नंगौ नामा आदा ओमफ्राय आदाया माबाफोर मावगासिनोमोन नामा गुवाहाटीयाव मा जब मावदोंमोन आदाया आं मोजाङै मिथियासै मा जब मावोमोनथाय कमेन्टखौ जि गोबाव नेनांगो मानसिफोरा थांफिनजोब्बायसो खोमा SB फेभरेट मा होनदों आंनि ब्लगखौ नाया नामा नोंलाय माथो कमेन्टखौनो हरला फ्रेन्डनो ओइ भिडिअखौ नायो आङो ओमफ्राय लाइक मारियो होमबाबो कमेन्ट हरनाय जाया आं नायबाय थायो दे नोंनि भिडिअखौ नायो दै लाइक मारियो आरोना ओमफ्राय कमेन्टखौ बारा खालामा आङो लाइकखौलाय मारिना होयो दे कमेन्ट हरगोन दे एबारनिफ्राय भिडिअ होबाय थायो मालाय नोंसोरासो आं भिडिअखौनो होनाय जाया नों होनबा आंखौ सापर्ट खालामाखैदा आंनो खालामदों लेथ'नादा आङो नोंखौ सापर्ट खालामदों दंखायो आंनाव नोंखौ सापर्ट खालामनाय आं गोसोआव दंखायो बेनिखायसो मिथियाखै नों आंनो नङा नोंखो माने भिडिअखौ नोंखौ सापर्ट खालामदों आङो ओमफ्राय नोंनि मोनफा मोननै भिडिअ नायदों आरोना होमबाबो कन्टिनिउ माने मालाबा नटिफिकेसनफोर फैबाथाय मालाबा सोलाबा जायोना ओमफ्राय आरो आं बारा माने सिंसिम थाङाखै आरो दे आदा माने बै सापर्ट खालामनाय समाव बे समाव आं नोंखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय भिडिअफोरखौबो नायदोंमोन आरो मोननैसो ओमफ्रायथ' ओरैनो एलबि आवसो लोगो मोनबाय थाखानाय जायो नालाय सोरनिबा एलबिफोराव
जेबो नङा दे कमेन्ट हर एबारनिफ्राय होनबासो मिथिगोन आंनो। औ जागोन दे कमेन्ट हरगोन। कमेन्ट खालामगोन दे माने भिडिअफोरखौ बिराद मानसिफोर बिराद लोगो जाबायना बिराद फ्रेन्ड जाबाय माने सोरनि माबाखौ भिडिअखौ माबायदि कमेन्ट हरबाय थानो माने पात्ताखौनो मोनलायलाङा माने ओमफ्राय नायो आरो ओमफ्राय नायबाथाय लाइकल' मारिनानै थाखायो कमेन्टखौ बारा हरनाय जाया बिराद भिडिअ नायनाय जायो नालाय सानसेयाव। आं गुवाहाटीयाव थायो आरो रेलवे डिपार्टमेन्टाव जब मावो आं सिस्टारनाव। अ नंगौ नामा आदा मोजां दे नोंहासो मालाय। जोंथ' माथो साख्रिखौनो मोनला फरायनोनो बाग्रा जाबाय दाना साख्रि मावनोबो। होमबा दा माबानिफ्राय गुवाहाटीनिफ्राय डिमापुराव ट्रान्सफार जासिगोन आरोना। बेसे इयार्स जाखो आदानि जब मावनाया? मोनगोन दे मानो मोना जानोनो फरायनोनो बायोना जोङो दाना बिराद फरायनो बाग्रा जाबाय। गाधा जालांजोब्बाय फरायनायाव। कमेन्ट खालामदो दे सोर दंबावो आरोबाव सिरि नायनानै दं माथो साथाम मानि दं कमेन्ट हराखै। 3 इयार्स जाबायनो अ मोजां दे मोजां। ओमफ्राय आदानि अरिजिनेल न'आ मायावमोनथाय? आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिमोन उदालगुरि टाउननिनो अ उदालगुरि। नोंसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव थांफेरबाय आरोना अराङाव थांबाय आङो। खनसेल' थांबाय आरो अराङाबो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गोलैयो दाना आदा? दे कमेन्ट हरदो दे सोर दंबावो। साबा मानि जाना दं कमेन्ट हराखै रावबो। गोलैयोनो औ
अराङाव थांखांबाय आरोना खेबसेल' थांफेरबाय खोमा होमबा SB फेमिलि मा होनदों दिनै SB आव फुटबल नायनो फैयाखैमोन नामा नोंलायनो ओहो थाङाखै आं दिनै आं एसे लोमजाना दं आरोना ओंखायनो थांनो हायाखै आथिङा एसे प्रब्लेम जाना दं आंना लोमजाबाय थादोंमोन दाख्लै साननैसो ओमफ्राय मोजाङै हामाखैना ओंखायनो थांनो हायाखै इउटुबनिफ्राय फैसा मोनबायना मोनाखैनो मोनाखै आदा मोनाखै मानसिफ्रा आंखो गोबाव जानायखाय फैसा मोनबाय खोमा सानो आरोना ओमफ्राय आंना माबायानो जायाखै मनेटाइजेसनानो जायाखै मन'खौनो खालामनो हायाखै आरोना आङो माने बिराद गोबाव गारसोना दोननाय बायदि जाबाय चेनेलखौ ओमफ्राय भिडिअफोरबो बारा होआमोन ओमफ्राय आरो सिगांथ' सर्ट भिडिअ स्टेटास भिडिअफोरसो होयोमोन नालाय भिउ जाया माने भिउआ एसे एनै थांबाबो माने वाट्च टाइमा बारा जायामोन आरोना आवार्सआ ओंखायनो माने सर्ट भिडिअ होबाथायथ' वाट्च टाइमा बारा जायाना ओमफ्राय आरो दाथ' भिडिअखौनो होआ माथो सिगांफोरसो एसे एनै स्टेटास भिडिअ बानाय होयोमोन चेनेलानो आंना मेइनानो स्टेटास भिडिअनि थाखायसो आं चेनेलखौ खुलिखादोंमोन आरो ओमफ्राय इदिट खालामनो बानानैनो ब्लग भिडिअ खालामग्राबो जालांबायमोन होनबाबो ब्लगखौ खालामनायानो जाया सोलाबानो ओंखायनो गोबावथार गारसोना दोननाय बायदि जाबाय वाट्च टाइमानो बारायनो हाला दाना खम जालाङो SB फेमिलिया मा होनदों आं थांदोंमोन नायनो दिनैनो नामा आंहा थांनायानो जायासै गैया थांनोबो मोनासै खाथिबाबो थांनोनो मोना लोमजाबायबो ना नङाबालाय थांनो मोनगौमोन आरो नायनोबो बालायलाङो आं इन्ट्रेस्टबो मोनलायलाङा फुटबलखौ आरपिडिया एन्जेल आगै सफैनो हादों आरो ना थेंक इउ स' माच आगै आंनि लोगोआव सफैनो हानायनि थाखाय हाय बाजै होनहरदों आरो ना हेल' आगै मा खबर जाखांबोबाय नामा हेल्पि होनाय नुदोंमोन माथो नोंखौ आङो लाइक होनानै होदो आगै लाइक होआखैबा SB फेमिलि फ्रेन्ड लाइक होनानै दे लाइक होगोन ना होआखैथाय एथनारिया थांबाय नामा बारा मोजां नङा बाजैनो मानो मा जाखो दिनै फेस्लाय फैनो लुगैनानै फेस्लाय फैबाय आङो मोनगोन दे लासैनो सिस्टारनो मोनो ना मोना इसोरासो मिथिसिगौ आरोना लेटना दा मोनगोन ना मोनाथाय माथो भिडिअखौनो बानायनोनो बाग्रा जाबाय बायाबालाय मोनगौमोन मालाय बेफोरजोंनो मा होनो सोलिलांगासिनो ना मानसिफोरा बांसिन मानसिफ्रानो आजिखालि ससियेल मिडियायाव ओंखारग्रा जाबाय नायग्राफोराबो खमायलांनाय बायदिसो जाजोब्बाय गुलु ब्लग्स सफैनो हादों आरो ना थेंक इउ स' माच गुलु ब्लग्स आंनि एलपिआव सफैनो हानायनि थाखाय हाय होनदों हेल' गुलु ब्लग्स माबोरै खबरफोरा खिन्थाहरदो जाखांबोबाय नामा खिन्थाहरदो ओमफ्राय आरपिडि एन्जेला गैया मा होनदों गुजुबाय थानायखाय दोनफिनबाय आं देहाखौ बारा मोजां मोनाखैनो लोमजादों नामा लोमजालायबाय नामा होमबा आगै नोङो गुलु ब्लग्सआ मा होनदों मोजां आब' नोंनालाय मा खबरनो आंनाबो दंलाबायोसै गुलुआगै बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो दङ गुलु ब्लगआ मा होनदों जाथ'वाखैनो नंगौ नामा जोंहाथ' दिनै बिराद थाब ओंखाम जादों 6:30सोआवनो जादों SB फेमिलि अन होनदों थेंक इउ दे अन थाबाय थानायनि थाखाय
गोदान गोदान भिडिअ लाबोनांसिगौ जमा जमा जानानै। गुलुआगे मा होनदों मा ओंख्रि जाखो आब'नो माबा ओंख्रिया मोननै आरोना जोंहाना दिनै माने मैथाजों ना ओमफ्राय मैथाजों नाखौ आं जायाखै आरोना आगै ओमफ्राय आंनिया मुला आलु नामोन। ओमफ्राय वाट्स आवार कमप्लिट जाबाय नामा बाजैनो जायाखै दे आगै आरपि आगै जायाखै आंना नोंना बेसेबां जाखो खिन्थाहरलाय आंनाथ' दाबो गैयानो माथो। लेटनादे मा होनदों दिनै नोंनि लाइफआव फार्स्ट डे सिस्टार आरो लोगोसे बर' लेंगुवेजेस लिरनाया गोरोन्थि जादोंबा निमाहा बिनाय थाबाय सिस्टारनो। अके आदा लेटन आंबो बारा एसेबां एलबि फैनाय जाखाया लाइभ होनाय जाखाया होमबाबो गेजेर गेजेर मालाबा मालाबा ओरैनो आधा घन्टा बा 1 घन्टा मालाबा मालाबा आरो खनसेल'सो 1 घन्टा होनाय जादों खोमा बारा फैखाया आङो मालाबा गेजेरावल' फैयो। ओमफ्राय जेबो मा होनो लिरनाया एसेबां माबा जायाखै दे नोंनिया क्लियारानो जादों होमबाबो मोनसे मोननै थाबाबो बुजिनो हायो आरोना आदा जेबो नङा दे एसे एनै गोरोन्थिया जाखायो। बांसिनानो माबाफोराव सर्टसो लिरो आंथ'। सोरबा भुल जादों सानगोन आरोना होमबाबो सर्टसो लिरना मोजां मोनो बेसेबां फुल लिरबाय थानो हायाना। आं बर' लेंगुवेज रोङा दे नो नोंगौ नामा होमबा मा भाषायाव रायलायो मा रावआव रायलायो आदाया? बर' रोङाबाबो बिराद मोजां माने बुजियो आरोना बुजिनानै लिरो आरोना। ओमफ्राय रायज्लायनो रोङा नामा? ओमफ्राय गुल होनदों मा गामिनि नों आब'नो आं मा होनो जोंना धेमाजि डिस्ट्रिक्टनि आरोना सिमेन्ट-सापरि हांमा होनो जोंनि गामिखौ। ओमफ्राय नोंना मा गामि गुलु आगै नोंखौबो सोंनोसै आङो दिनै आंनि एलबि आव फार्स्ट टाइम लोगो मोनदों आं नोंखौ। थिक थिकाबो गाबबावबायसो। लाइटआ एसे खोमसि खोमसि नुदों आरोना ओमफ्राय आं मबाइलनि फ्लास लाइट सुनासो माबादों एलबि फैदों आरो। आसामिस इंलिस लेंगुवेजनो नंगौ नामा आदा? टाइटेलाथ' बर'आनो आरोना बर'आनो होनबाबोथ' नोंसा गुलु आगैया आं बाक्सा सालबारिनि आब'नो नंगौ नामा बाक्सानि दं बारु लोगोफोर सानैसो इदिनो लाइफफोराव लोगो मोनो आरो। एस बि फेमिलिया मा होनदों जाखांबाय नामा आर पि दियानो जाखांगोना जाखाङाखै आरपि आगै जाबायमोन एस बिनो मा ओंख्रि जाबोखो? आरपि आगै मा ओंख्रि जाबोखो? गुलु आगै मा होनदों नो गुलु आगै मा होनदों लेटन साल्थि मा ओंख्रि जाखोनो? लेटन आदाखौ सोंहरदों मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो लेटन आदा। कमेन्टखौसो बर' लेंगुवेज रोङा लिरनो माने बर'खौनो रायलायो आं कमेन्टल' मोजां रोङानो जेबो नङा दे रोंदोंआनो जादोंआनो लिरनाया जेबो मिस्टेक जायाखै। बिबि ब्लग आगै सफैनो हादों आरो ना थेंक इउ स' माच बिबि ब्लग आगै आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय हेलौ आब' होनदों हाय आगै मा खबर जाखांबाय नामा खिन्थाहरदो ओमफ्राय बिबि आगै मा होनदों लाइक दानदो थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय। ओमफ्राय गुलु आगैया मा होनदों बिबि सार्थि मा ओंख्रि जाखोनो बिबि आगैखौ सोंहरदों आरो ना मा ओंख्रि जाखो खिन्थाहरदो दे बिबि आगै। ओमफ्राय आरपि आगैया मा होनदों बाजै नोंना 3 बारबाय दा वाट्स आवारानो बाराखैलै 3 माने 2खौनो बारहोनो हायाखै आं बाराखै दै आरपि आगै 2खौनो बारहोनो हायाखै आं नोंना बेसे जाखो खिन्थाहर खोनासंनो लुगैदों आं एस बि मा होनदों हाय गुलु आंनि ब्लगखौ नाय
नाया नामा नोंलायनो गुलु आगैखौ सोंहरदों आरो ना एसबिआ नायोना नाया खिन्थाहरदो गुलु आगै ओमफ्राय गुलु जोंफ्लांलायलांबाय बिबि आगैया मा होनदों गुलु सालथे ओंख्रिया थास' बिथ'रि ना गोरान ओमफ्राय ना बाथोनसो सालथेनो थास' बिथ'रि ना गोरान ना बाथोननो गोथाव दे बिबि आगै ओंख्रिया नोंसाना नायोथ' एसबि फेमिलि होनदों गुलु ब्लगा नायोनो एसबि फ्रेन्ड गुलु आगैया नोंनि ब्लगखौ नायोनो आरोना ओमफ्राय मा होनदों लेटन आदाया गुलु ब्लग संबाय थादों नाजों आरो बिलाहिजों फंबाय सनानो गोथाव ओंख्रि संदों लेटन आदाया ना गिदिरजों बिलाहि संदोंनो गोथावथार जागोन बे गुलु आगैया मा होनदों अनो बिबि आगैया मा होनदों ब्लु हराबोनो अके ब्लु हरनि र' ब्लु हरबाय दे गुलु आगै माबा बिबि आगै थांग्रा थाहैदो ओमफ्राय गोथावलाय सालथे बिबि होनदों आरोना गुलु आगैया ओमफ्राय एस क्रिएसन सबनि हादों आरोना हेल' मेमनो हाय मा खबर एस क्रिएसन हायना फेमिलि सफैनो हादों आरोना थेंक इउ स' माच हायना फेमिलि आंनि एलबियाव सफैनो हानायनि थाखाय हाय गुड इभिनिं होनदो गुड इभिनिं टु इउ हायना फेमिलि खबर सबर माबोरै खिन्थाहरदो ओमफ्राय आरो आरपि आगैया मा होनदों आंना 3 बारबायमोन बाजै नाथाय ब्लगखौनो लाबोनो हाला माथो आवार्सआ 3 बारबाय नामा गावहा इमान भिडिअ होबाय थायो आं भिडिअखौनो होनाय जाया मोजां दे 3 बारबायबा बारा नांलानो माथो आरो बेसेबांसो नांबावगो बिबि आगैया मा होनदों गुलु सालथे एसे मा होनदों एसे जासाबाय सालथे नोंसालायनो कमेन्ट गैलाना आंनाव फैयाखैथाय गुलु आगैया मा होनदों जाथ'वाखै बिबि सालथेनो बिबि आगैया मा होनदों मन' जाहांहांआव रानिं भिडिअ होनो हानांगौ ना आब'नो औ रानिं भिडिअ होबाय थाबासो फैलाय रानिं भिडिअ होबाय थाबासो मा होनो मन'आ थाब जायो आरोना जुदि नों रानिं भिडिअ होआबा भिउआ आक' खमायलांफिननाय जायोना दैलि भिडिअ होबाय थायाबा हायना फेमिलिया मा होनदों फैसा हाबबायना हाबाखै आब'नो हाबाखै हायना आगै हाबाखै मन' जायाखै आंना चेनेला आं भिडिअ होनाय जाया आरोना आगै ओंखायनो आङो माने मन' खालामनो हायाखै आरो दासिमबो गुलु आगैया मा होनदों आब' आं थांबाय दे ग्रुपआव लं हरदों जोंनानो अके दे गुलु आगै थांबानो जाबाय जेबो नङा दे ओमफ्राय थेंक इउ स' माच दे गुलु आगै दसेब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आंनि एलबियाव दसेबाबो नुजाथि होफैनो हानायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे थांबानो जाबाय ओमफ्राय एस क्रिएसना मा होनदों मोजाङै दङ नोंहालायनो आंना एसेबां मोजांबो नङा दे गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा एसे गेजेरावनो जाथ'ना दं गुलु आगैया मा होनदों ग्रुप दं जोंना आब' 1 आवारनिनो औ दाना ग्रुप बानायना लादोंनो आरोना सोरबा मोजाङानो जादों दे ग्रुप बानायना लानाया एलबिनि थाखाय थिगानो जादों दे जेबो नङा आगै गुलु आगै ओमफ्राय हायना आगैया मा होनदों भिउ खम नोंहा आब' वाट्सखौ बारायनो औ आगै भिउआ बिराद खम आंना ओमफ्राय माने भिडिअखौनो होआ नालाय भिउआबो बारा जाया आरोना होबाय थाबासो दासिमहालागै एसे भिउ जागौमोन खोमा फ्लास लाइट सुनासो आं रायज्लायदोंमोन आरोना ओमफ्राय लाइटआ एसे खम जादों आंना पहरा बिबि आगैया मा होनदों
थाबैनो गुगोल एसिसटेन्ट मोननो हाथों आब' आरो आंबो औ आगै नोंनिसिमबो थाबैनो मोननो हाथों होननानै मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। ओमफ्राय आंनिखौथ' आं बारा मिजिंथिला आरोना थाब मोनगोन ना गोबावजों मोनगोन मिथिला। आंथ' भिडिअखौनो होनाय जाया नालाय। गुलुआ मा होनदों ओं बेबि सालथिनो ओमफ्राय एस बि फेमिलिया मा होनदों ब्लु होदो दे दे ब्लु होनि र'। ब्लु होबाय दे आगै माबा एस पि फ्रेन्ड। ओमफ्राय हायना फेमिलिया मा होनदों फुल वाच जानांगौ अब्लासो मन' जायोनो ओं फुल वाट्स आवारा फुल जानांगौ आरोना 4000 जानांगौ आंना एसेबांखौनो आं जाहैयो होनोनो हायाखै आरोना। ओमफ्राय बेबि आगैया मा होनदों गुलु सालथे नोंसिनानो मोजां आं सम होनो हायैनि गैला ग्रुपावनो। औ ग्रुपाव थाबाथाय समबो होनो हानांगौ ना बेबि आगै माने समखौ गोरोबलायनानै लानांगौ जायो नालाय मिलायलायनानै। ब्लु होनो अके ब्लु होन दे। मबाइलाव फन फैना होनानै माबाखौ मबाइलसो सुना थाबाय थादोंमोन आङो लाइटआ एसे फहरा खम जादों। लाइटआ गिदिरबाबो मानो फहर खम जादों दे आं मिथिया आरो। मबाइलाव फन फैना होबायना। लोगो गैयाबा लोगो जालायलायदो दे ब्लु लालायलायनानै। एसे कमेन्ट खालामदो दे सोर दंबावो ना कमेन्ट फैयाखैथाय आंनाव। औ आब' आंहा समाव खामानि समाव एलबि होनो हाया जायोना ओंखायनो ग्रुपाव थायासै आंनो औ नंगौ बेबि आगै माने सानफ्रामबो समा एखे गोरोबबाय थायाना मिलाया माने सानफ्रामबो माब्लाबा समाव खामानि ओंखारना होयो माब्लाबा समाव खामानि गैया जाना होयो। ओमफ्राय बिदियावनो माने एलबि होनो सोलाबा मालाबा आरो टाइमा ओरैनो फ्रि थालाबायो बिदियाव सोलाबनाय जालाय बेलाय बिदि जायो आरोना। ओमफ्राय नों ग्रुपाव हाबनानै थायोब्लाथाय आरो नों टाइमखौ ग्रुपनि मानसिजों नों मेनेज खालामना लानो गोनां जायोना। मोजांबो बारु फारसेथिं नायनो थाङोब्ला मानो होननानै बुङोब्ला ग्रुपाव नों एसे बुरजा मानसिजों ग्रुप खालामना लाब्लाबो बेखिनियानो ग्रुपाव रायलायबाय थायोबा नों वाट्स टाइमनि थाखाय एसे बारायनाबो लानो हायोना मोजांबो जायो। थानो हाबालाय मोजां आरोना। थानो हायियासो प्रब्लेम। गोमसार अफिसियेल सफैनो हादों आहाम मोनफैबाय दे। आहाम दे खुलुमबाय बरायनाय थाबाय नोंखौ आंनि एलबियाव। एस बि फेमिलिया मा होनदों दे बर' लोगो जायाखैबा लोगो जालायदो सनाफोरनो दे सनाफोर लोगो जालायलायदो आरोना सोर गोदानफोर दंबा एस बि फेमिलिजों लोगो जानांगौनो। ओमफ्राय मा होनदों गोमसार अफिसियेला आब' ससे बैनाय ससे मा खबरनो। होमबा आब' ससे बैनाय ससे लिंदोंबा आङो आगै ससे गुमै ससे होननांसिगोन आरोना। खबराथ' दंसै आरो बिदिनो एसे एसे। मोजांबो गाज्रिबो। ओमफ्राय गोमसार आगैया मा
आगैखौनो होनसै दे गोमसार गुमैया मा होनदों लाइक दान होदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय माबोरै खबरा नोंनिया खोन्थाहरदो जाखांबोबाय नामा मा मा ओंख्रि जाबोखो बिबि आगैया मा होनदों आब'ना मा डिस्ट्रिक्ट गोलैयो आब'नो माबा डिस्ट्रिक्टआ जोंनिया धेमाजि सिमेन्ट आङो ओमफ्राय गोमसारा मा होनदों जाथ'वाखै अमा टमेट' आलु सयाबिनसो नों गोथाव गोथाव जायोलै नोङो गोथाव दे अमा टमेट' आलु सयाबिन ओमफ्राय गोमसारा मा होनदों खबरा बारा मोजां नङानो औ मानो मोजां नङा ओमफ्राय गोमसार बिबि आदै खुलुमबाय हरदों बिबि आगैखौ गोमसारा बेकग्राउन्डआव दावराव जादों आरोना जोंहाना मानसिफोरा एसे थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय बिबि आगैया मा होनदों दहाय सोरनोबा खिन्थादोंमोन खोमा ने होनदों ने आब' होनदों आरोना दहायो सोर सोंदोंमोनथाय गुलु आगैया सोंदोंमोन आरोना ओमफ्राय थांबाय बेयो दा दहाय खिन्थादोंमोन आं बेनो ओमफ्राय गोमसारा मा होनदों गोथाव गोथाव जानाथ' मथु जाबायनो गोदाव गोदाव जानांगौ दे जानानैसो मानसि ना गोथाव गोथाव जानांगौआनो बिबि आगैया मा होनदों गोमसार आदै आहामनो गोमसारखौ होनहरदों ओमफ्राय गोमसारा मा होनदों लोमजादोंमोन बाट हामबाय लोमजानाय गैला गगा गुजुनाय हामाखैनो नंगौ नामा बोथोरनि जादों दे बोथोरनि आं बिराद गोबाव लोमजानानै थाबाय आंबो ओंखायनो आं जेबो भिडिअ'बो होनो मोनाखै एलबिबो होनो मोनाखै अयथासार गोबाव लोमजाखाबाय आं देग्लाय ओमफ्राय गोमसारा मा होनदों बिबि आदै मा ओंख्रिनो ओमफ्राय बिबिखौ सोंहरदों मा ओंख्रि जाखो बिबि आगै खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंखौ गियो नामारा मा खारजोबखोनो खारजोब्बाय मानसिफोरा फैदो सोरबा सोरबाथ' हाबनानै ओंखारलांखायो डाइरेक्ट नों कमेन्ट समेन्ट हरा नोंखौसो गिखोना माखोथाय ओमफ्राय बिबि आगैया मा होनदों गोमसार आदै थास' बिथुरि ना ओमफ्राय ना बाथोनसो आदैनो थास' बिथुरिनो आगै लाहानि ओंख्रिया एस बि फेमिलि मा होनदों ग 1M नो 1M थांनो होदो नामा मिनिहरदो आरोना गिदों नामा नोंबो गोमसारखौ एस बि फेमिलि मबाइलखौ फ्लास लाइट सोनासो रायज्लायदोंमोन दा मबाइलानो फन फैनानै लांजाबाय खोमसिसो नुफिनबाय लाइटआ एसे पावारा खम जादों दे कमेन्ट खालामदो दे मा जाखो मा होनदो आं सानैसो मानसि नुयो बेयाव गोदान मानसिल' नागिरनो फैयो दसेल' थायो मानसि बुरजाबाल' गोदान लोगो जानो थाफ्लाय होनो नंगौ नामा आं थाल लाफेराखै आरोना गोमसाराखै माने मा होननो आरो
मानसिफोरखौ जेबो नङा दे सोलाबबा थाबानो जाबाय सोलाबाबा थांबानो जाबाय बिदि सानो आरोना आङो माने रावखौबोथ' लाखिनानै हमथानानै लाखिनानै थाबाय थानो हाया नालाय बेबि आगैया मा होनदों मा ओंख्रि आब'मोनहानो जोंहा जाखांबाय आरोना बेबि आगै ओंख्रिया जोंहा दिनै मोननै जादों मोनसेया मैथाजों ना ओमफ्राय मोनसेया मुला आलु नामोन आरोना ओमफ्राय ना बाथोन ना गोजा आरो ओमफ्राय ना फ्रायबोमोन ओमफ्राय गोमसार अफिसियेल मा होनदों एस बि मा ओंख्रि होनो मा ओंख्रि जाखो एस बि सोंहरदों नै गोमसारा खिन्थाहरदो बेबि आगैया मा होनदों गोमसार आदै सोरब्रा खिन्थादो दे आदैनो खिन्थाहरदो गोमसार सोंहरदों नै ओमफ्राय एस पि आ मा होनदों खारबायसो सानदोंमोन आंनो होनना मिनिहरदों आरोना सोरखौ खारबाय सानदोंमोन बेबि आगैया मा होनदों टेस्टि आब'नो टेस्टिखौनो होननांसिगोन नायानो ना जोंहा बारा बेदर जानो नागिरा अकल ना सामफ्रोमबो ना जायो आरो बेदरखौ ओमफ्राय बांसिनानो गेजेर गेजेरसो जायो बांसिनानो ओरैनो लकेलफोरखौ बारा बांसिन जानाय जायो आरो मा हरखो बेबि आगैया बिराद बुरजा लाब रियेक्ट ना माइलाय ओमफ्राय गोमसारा मा होनदों एस बि मारै खबरा होनो खिन्थाहरदो एस बि मारै खबरा दे कमेन्ट हरलाय साब्रै मानि दङ ओमफ्राय सोरबा नायखुमाबाय दङ सि आइ डि खालामना दंबाय दङ सि आइ डि खालामबाबो जेबो नङा दे लाइक होनानै होबानो जाबाय बेबि आगैया मा हरसोखोथाय मोखां मेगन गिदिर गिदिरनो गोमसार आगैया मा होनदों गावनि चेनेलजों गावनि भिडिअ नायनाङा दे नो सोरखौ होनदों गोमसार आंहा बारा ना जानो हाया खानस्रि खियोनो माबायदि खानस्रि खियो नासो जानो मोजां मोनो आंबो दाना ना जाबाय थानानै एस बि फेमिलि मा होनदों बिलाहिजों लकेल दाउ बेदरसोमोनहाय गोमनो गोथावहाय इसा ओंख्रिया बिलाहिजों लकेल दाउनो आंहा लकेल दाउखौ बांसिनै माजों गोथाव मोनो आलु बिलाहि होनानै जाफेराखै खोमा आं लकेल दाउखौ आलुजोंसो बांसिन गोथाव मोनो आलु बिराद जानो मोजां मोनो आं ओमफ्राय अनलाजों सबायजों आरो गोबाल' गोबाल' मोनो आब'नो गोबाल' गोबाल' मोनो माने ना जाबाथाय आरोना बेबि आगै नाखौ जानो हायो आं बेदरखौबो जायो आरो होमबाबो एसे खम जायो जोंहा सोरबा माखौबा जाया सोरबा माखौबा जायै जायोना लेटन आदा सफैलायबाय आरोना फैफिनबाय अनलाइन थानायनि थाखाय थेंकिउ आदा दे लेटन आदा अनलाइन थाबाय थानायनि थाखाय ओंख्रि संहोलां अन थाहोलां थाबाय दं आरोना मोनगोना मोनाखै ओंख्रिया जानो जागोना जायाखै खिन्थाहरदो ओमफ्राय बेबि आगैया मा होनदों बिलाहिया मा आब'नो बिलाहिया टमेट' आगै अडिअ सफैनो हादों आरोना थेंकिउ स' माच अडिअ आंनि एलबियाव सफैनो हानो थाखाय खुलुमबाय नोंथांसिम बरायनाय जासिहरबाय नोंथांखौ आंनि एलबियाव आयु आयु सोर बेलायनो आं मिथियाहाय सोरथाय बेसेबा गोबावजों दिनैसो धुमकेतु बायदि ओमफ्राय बेबि आगैया मा होनदों अनो बेबि आगै नोंसोरथिं मा होनो बिलाहिखौ सोरबा सोरबा मा होनो फान्थाव बिलाथि ना माबा माबि होनो आरोना आं बारा मोजाङै मिथिया अडिअ होदो दे लाइक होआखैबा माबोरै खबरा खिन्थाहर अडिअ गैया मोनाखै होनदों आरोना लेटन आदाया दाबो मोनाखै लेटन आदा
अडिअ मा होनदों? एफा साफालै बामना लाथावथाव बाना लाथावथाव आंजों खुदुमथावनो मा जारला बारला कमेन्ट हरो नोङो? टमेट' होनो आब'नो नंगौ नामा? टमेट'आ जाहैबाय इंराजिनि राव। बर'आवथ' मा होनथाय आं मोजाङै मिथियालै बिलाहिसो होनखायो जों। आसामिसफोरा बिलाहि होनो, बर'आ बिलाहि होनो मा होनो मिथिया। एसबि फेमिलिया मा होनहरदों? मोजां नङा गोमसार हिर' होननानै गाबहरदों आरोना खबरा आंना होनदों। मानो मोजां नङा जाखो? मानो एसे दुखु जाखो नोंलाय दिनैलाय? गाज्रिलै गय थफ्लानो। मानो गाज्रि जाखो नोंहालाय? अडिअ मानो गाज्रि जाखो? ओमफ्राय लेथ'ना दे मा होनदों? हेल' सिस्टार अलका हेभ इउर डिनार होनदों आरोना लेथ'ना दे। ओमफ्राय अडिअ मा होनदों? नोंहालाय मारै आंनि खुंग्राय थफ्ला होननाय लेथ्रा बाथ्रा। एसपि फेमिलिया मा होनदों? आंना बर'नि बेबिनो। लेथ'ना दे मा होनदों? सिस्टार हेभ इउर डिनार ना? जाखांबाय आदा लेथ'ना दा जाखांबाय आं दहायनो जादों। नोंहा जानो जाबायबा जादो। एयार राइडआव फोरमाय सफैनो हादों आरोना। थेंक इउ स' माच एयार राइडआव फोरमाय आंनि एलपिआव सफैनो हानायनि थाखाय बरायनाय थाबाय नोंथांखौ आंनि एलपिआव। ओमफ्राय आहाम होनफैदों आरोना मोनफैखो आहामा जाहैबाय बेयो गोमसारनि हाबफैनायनि माबा आरोना साइन होननांसिगोन बेखौ। बिबि आगै मा होनदों? एसबि माने होनो। एसबि माने खोथाहरदो। माने मा होनदों? आंना बर'नि बिबिनो एसबिआ मा होनदों बुजियाखैनो आरोना एसबि फेमिलि। ओमफ्राय अडिअ मा होनदों? नोंखौ मोनैनि गाज्रिलै नोंनि अलका नामा आंनि साम' संफ्लाल' जाना थाबायना। नंगौ नामा? ओमफ्राय गोमसारा मा होनदों? आहामनो। लेथ'ना दे मा होनदों? अके थेंक इउ सिस्टार बाय बाय नो। अके बाय बाय लेथ'ना दा थेंक इउ स' माच आंनि एलबिआव दसेबाबो नुजाथिफैनानै आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय। ओमफ्राय ओंख्रिया मोनबायबा जादो दे। बाय बाय। सि इउ सुन मालाबा लोगो मोनफिनसिगोन दे। गोमसारा मा होनदों? एसबि मानो दुखु बुंनांगोनो। बिबि आगै मा होनदों? दिनै होथ'आलै एलबि होनो सानदोंमोन एमबिआबो 1 जिबिल'सै थोनाय नंलानो। बिबि आगै गाबोन होदो दे गाबोन थांगोन आङो। नोंबो थांगोन आरोना नोंनाव गाबोनो। एयार राइडआव फोरमाय मा होनदों? गोमलागाव बङाइगावनो। ओमफ्राय एयार राइडआव मा होनदों? लाइक दान थेंक इउ स' माच एयार राइडआव लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे। अडिअ मा होनदों? मा ओंख्रि जाखो अलका सना थफ्लानो? ओंख्रिया माबा मोनसेल' खोथानोसै आं मैथाजों ना बाथोन। ओमफ्राय गोमसारा मा होनदों? एयार नै ओरैसैनो। एयारा मा होनदों? 6 लाइक दान थेंक इउ दे 6 लाइक खालामना होनायनि थाखाय। ओमफ्राय एयार मा होनदों? गोमसार होननानै गोम होननानै मिनिदों आरोना। गोमसारा मा होनदों? 6 लागायबाय होनबा एयार नोंबो 6 लागायना होबाय आरोना एयारा आंनो। ओमफ्राय एयारा मा होनदों? मा ओंख्रि जाखो आब'नो? ओंख्रिया एयाराखै जोंना माबा मैथाजों ना। ओमफ्राय माबा आरोना मा होनो ना बाथोन। ओमफ्राय आरो मुलाजों नाबोमोन आरोना। ओमफ्राय एयारा मा होनदों? लाइक दान अडिअ मा होनदों? लाइक दान होनदों आरोना। थेंक इउ अडिअ। ओमफ्राय आरो मा होनदों? गोमसार होननानै मिनिदों आरोना। गोमसारा मा होनदों? र'
माबाबाय आंना आहाम मानो अय नै दं फैबाय होननाय जायो नामानो आहाम होननाया ओमफ्राय टमेट' एस बि आ मा होनदों टमेट'खौनो बिलाहि होनो बिबि आगैया मिथिया नोंसोरनिथिं टमेट' होनोनो बिलाहिखौ ओमफ्राय बिबि आगैया मा होनदों आब' गाबोन होनोसैनो गाबोन होदो बिबि आगै अदिया मा होनदों गुबुन मोनसेखौ खोन्थालाय दे नो मुलाजों ना मुला आलु ना ओमफ्राय हेयार राइडआव मा होनदों मिनिदों आरो ओमफ्राय गोमसारा मा होनदों फान्थाव गलनो बिलाथिखौ फान्थाव गल होनो बिदि होनो नामा फान्थाव गल होनो नामा फान्थाव बिलाथि होनो सोरबा सोरबा ओमफ्राय एयारा मा होनदों आब'आ अबेनिमोनलायनो एयारा गैया आङो धेमाजि सिमेन्ट सापरिनि आरोना धेमाजि सिमेन्ट सापरि ओमफ्राय गोमसारा मा हरदों AR होननानै ओरै मेगन खोबथेनाय हरदों आरोना मेगन थाइसे देखायनाय हेयारा मा होनदों गावनि चेनेलजों गावनि भिडिअ नायनांगौनो गोमसारा होनदों नंगौ नामा गोमसार हाय होनखो ना बाय होनखो मिथिला एयार राइदावआ बाय होनदों खोमा थांनोसै नामा एयार मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो अडिअ'आलाय मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो दे हेयारा मा होनदों आहाम माने इसोरखौ गाबज्रिजेननाय मोनसे बर'नि गोथौ सोदोबनो बाथौ धोरोमाव आहाम होनोना गाबज्रिग्रोयो आहाम होननानै इसोरखौ अडिअ मा होनदों दालि नाजों खारै संदों आरो अमा एवनायनो बाबरे दालिजों ना खारै ओमफ्राय अमा एवनाय गोथावथार माथो दे कमेन्ट हरदो सानाव एलबि होबाथाय मबाइला ओरैबायदि गरम जायो माने आंना गावनो जेबायदि गरम जाजोबो आरोना ओंखायनो सानाव एलबिखौनो होनो हाया आङो गुदुं जाजोबो माने दा हराव होबाथाय बारा गुदुं जाया ओमफ्राय आरो मा होनदों मा खबर आब'नो खबराथ' मोजां गाज्रि गेजेरावनोसै एसे मोजांबो एसे गाज्रिबो ओमफ्राय नोंहा मा खबर खिन्थाहरदो माथो खिन्थाहरासै एयार मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो दे आच्छा आब'नो नों संनाय बादि गोथाव जायालै अलखानो आंनियानोथ' गैला मानो गोथाव जाया जानो नों आंनि संनायखौ मोनजाफेरदो नामा भिडिअ'ल'सो नुयो मालाबा भिडिअ'खौबो नायबावासो खोमा आंनि संनायखौ एयार राइडआव मा होनदों मोजां आब'नो नंगौ नामा ओमफ्राय एयार आगैया अबेनिमोनथाय जायगाया आलु दालि फान्थाव बिलाथिनो गोथाव दे नायगोन दे आब'नो
नायबानो जाबाय भिडिअखौनो होआ आङो बानायानो बारा मोनजागौमोन ना नों आंजों ब्रेकआप खालामामोनब्लानो नंगौ नामा ओमफ्राय बिसनाथ डिस्ट्रिक्टनि नों बिसनाथ डिस्ट्रिक्ट बिसनाथ सारियालि नङा नों बिसनाथ डिस्ट्रिक्ट नामा होमबा नोंसोरनिया दे कमेन्ट हरबावदो आब'नो बिसनाथ सारियालि बिसनाथ दाना थाब थाब मोनानायखाय एसे हर जानाय बायदि मोनलायलायदों दिनै ए रागे माने दाना बिसनाथआ डिस्ट्रिक्ट जाबायनो औ बिसनाथआ बिसनाथखौ डिस्ट्रिक्टआव सोबायना भिडिअ मा होनदों नोंहा फुजायाव दख'ना मा नोंहा फुजायाव दख'ना गांसे बिना मोनैखौनो ब्रेकआप खालामबाय बे खनसे मा होनदों मोननैयावनो ना मा होनदों मोनैयावनो होनदों आरोना फुजायाव दख'ना मोनाबालाय ब्रेकआप जागोनथ' आरो फुजायानो मेनथार हिनजावफोरनि थाखाय फुजाबाथाय गोदान गोदान गाननो लुगैयोना फुजाफोराव दख'नायानो मेन आरो दख'ना मोनाबालाय ब्रेकआप जागोनथ' आरो थाम्फै अरदों थाम्फै दे कमेन्ट खालामदो नोंखौ नोंब'नि एलबियावबो नुथारला माथो नो सोर नोंब'मोनथाय सोर नंब' आब' बिथिनियाव नामा आङो एलबियावनो थांनाय जाखायाखै दै बिराद गोबाव जाबाय माने मानसिफोरनि एलबियाव थाङिया मास मोनसे फुरा 1 मान्थ जाबाय दिनैजों माने आं एसे देहा सुख गैयामोन आरोना लोमजाबाय थादोंमोन ओमफ्राय एलबिबो नायनो सुखुवा भिडिअबो बानायनो सुखुवा बिदि जाजोबदोंमोन आरोना बिराद गोसा लोमजादोंमोन आङो दासो एसे मोजाङाव फैबाय आरो दाबो क्लियारै हामजोबाखै मोजाङै ओमफ्राय गोमसारा मा होनदों AR होनना मिनिहरदों आरोना गोमसारा मा होनदों AR गावनि भिडिअखौ गावनि चेनेलजों नायनाङासो होनदों नामा फ्रेन्सिस्क' एडिभेन गुड आफ्टारनुन होनदों आरोना गुड आफ्टारनुन फ्रेन्सिस्क' थेंक इउ स' माच बर' हारसायबा ओमफ्राय SB फेमिलिया मा होनदों बाय बाय गुड नाइट आं उन्दुनोसै दे उन्दुनोसै नामा दानो खैथा जाखो टाइमालाय 9ता जानोसै दे उन्दुबानो जाबाय थेंक इउ दै SB फेमिलि आंनि एलबियाव दसेबाबो थाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय गोजोननाय थाबाय दे उन्दुबानो जाबाय दे महेश दैमारि मा ओंख्रि जाखो बाजैनो
ओंख्रिया मैथाजों नामोन महेश आगै ओमफ्राय मा होनो आलु मुला ना ओंख्रियानो मोननै जोंहा दिनै ओमफ्राय ना एवनायमोन। गोमसार बसुमतारी सफैनो हादों आरो ना थेंक इउ स' माच आंनि एलबियाव नुजाथिफैनो हानो थाखाय गुड इभिनिं होननानै लाभ रिएक्ट हरदों आरो ना खुलुमबाय होनहरदों गुड इभिनिं टु इउ गोमसार दा गोमसार दा होनदों लाइक दानदों थेंक इउ स' माच गोमसार दा लाइक होनायनि थाखाय। माबोरै खबरफोरा ओंखाम जाखांबाय नामा गोमसार दा खिन्थाहरदो। गोबावसैमोन लोगो मोनैया मा जानायमोननो गोबावसैयानो होनजायो आरोना गोमसारा दा एसे लोमजानानै दंमोन आङो गोब्राब लोमजाथारदोंमोन एबारो। एसे प्रब्लेम जानानै थानायखाय आङो एलबिबो फैयाखै सोरनियावबा एलबियावबो थाङाखैमोन आरोना। आं अननाय होननायखौ गोसोल' खोलैफिन अब्लानो हामगोननो नंगौ नामा? जागोन दे जागोन अदिय' ओमफ्राय गेरेमसा अदेबानो नों लोमजागाबाय नामानो औ आदा एसे हामनाय बायदि जाबाय आरोना ओमफ्राय लोमजानायाथ' बिदि नर्मेल बेफोरबायदि लोमजानाय नङामोन आरोना आंना एसे आथिङा एसे प्रब्लेम जादोंमोन आरो बिदिनो फिथर बेरनानै ओमफ्राय दा एसे हामनाय बायदियानो जाबाय आरोना हामबायखौनो होनजासै होमबाबो एसे दंबावो आरो बारा क्लियारै हामथाराखै। गोमसारा मा होनदों बाय बाय दे ओंखाम जानि आंनो अके दे जाबानो जाबाय थेंक इउ स' माच दे दसेबाबो थाफैनानै आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय दे जाग्रोना लादो दे बाय बाय गुड नाइट। गोमसारा दा मा ओंख्रि जाबोखो खिन्थाहरदो। गावहा आथिं खबब्रै गोनां मोननै लोगो लोगोनो आंजों थाब ब्रेकआप खालामबायबा औ नोंना आथिङा खबनैल' मोनबा ओंखायनो खब्रै गोनांजों जाबाय आरो ओमफ्राय गेरेमसादि मा होनदों लोगो मोनलायबाय थाग्राफोरखौ गोसोखाङो गोबाव लोगो मोनाबा मा जादों सानोना औ नोंगौ नोंमारगौ गेरेमसा माने लोगो मोनबाय थानाय जेनेबा बिदिनो जोंथ' ओरैनो मोगा मोगि लोगो मोनाबाबो एलबि आवनो बिदिनो रायलायनाय मानाय जायो नालाय ओमफ्राय माने माबाफोर जादों खोमा सानो आरोना फैथाराबाथाय औ आंखौबो बिदिनो सानदों जानांगौ नोंसोरो मा जाखो मानो नुजाफैयाखै सानो एसे प्रब्लेम जानायखाय आं फैनाय जायाखैमोन आरोना। दे कमेन्ट खालामदो सोर सोर दंबावो। बारा गोबाव थाला आंबो 15 मिनिटसोल' थानोसै खोमा दिनै। मा होनहरबाय थाखो बे अडिअ'आ नायगोनांबो नायगोननो सानसे आंनि अननायखौ गोसोखांफिननांगोन आं नोंखौ बेसेबां अननाय होदोंमोन सोरबा नंगौसो सानमारगोन अडिअ' मा होनहरबाय थाखो नोङो अडिअ' फाग्ला मिनिहरबावबायसो। गेरेमसादे मा होनदों औ मानसिनि देहा मा जायो माब्ला रावबो मिथिस्लाबानो औ रावबो मिथिस्लाबा आंनाबो अकसमात माने मा होनो आरोना बै आइ बेरनाय ना मा होनो आरोना जोङो जेनेबा आइ बेरनाय होनना आइ बेरदों होननानै जों बर'फ्रा होनो जे इदि बेरदोंमोन आरोना आथिङाव बिराद माने आंनिया एसे बेलेग डिजाइननि बेरदों आरोना माने गिदिर गिदिर बेरजोबदों मोदोम बिगुरनि सिङाव बेरदोंमोन आरो ओमफ्राय थाबायनो हाया मानो हाया बिराद खस्थ' बिराद प्रब्लेम जानानै दंमोन आरोना बिस जायो सायो बेफोरबायदि जादों ओमफ्राय अकसमातनो माने
जाब्रबना होदों आरो ओंखायनो माबायाखैमोन आं हामाबो हामा जाबाय थादोंमोन ओंखायनो एसे टेनसनावबो दंमोन मा जागोन मा मागोन साननानै मा जायो मा मायो जेबो हमना मोना आरोना मानसिनि देहा नालाय बोरायनि सिगाङावनो बुंनो नांगौमोनलै रागा फोजोंनांगौमोन बोरायखौनो बोरायाबो दंखायो बोरायाबो दंखायो इफोरखो जेबो नङा ओरैनो एदावलायनायसो नालाय इफोरो जेबो नङा मेसेज रागा जोङा आरोना आंना बोराया नों जिमान एदावबाय थाबाबो खोनाबाबो रागा जोंनाय नङा फाग्लि आं दिनै आलबोनो गोसा गोसा फरायनो गोसा गोसानोथ' फरायदों दा खोनायाखै नामा नोंसोरो आंबो थांनाय बोसोराव पेरालाइसिस जाखांबाय दा मोजां जाबायनो नंगौ नामा ओमफ्राय दा मोजाङै थाबायनो हाथारबायना आदा बोरो सिगाङाव लाबोलाय आं दा जोंनि दिनै सिगाङाव लाबोथ' आं मालाबा बोरायखौ सिनायथि होगोन र' मालाबा लाबोगोन मनिटाइज खालामनो हाबासो लाबोसिगोन आं दा जेबो प्रब्लेम गैलानो मोजां दे हामबायबा बिराद गियोलै इफोरखौनो आङो माने मा समाव मा जागोन जेबो हमनो हायाना दसे दसेनो मा मा जालाबायो लिरनायखौ आं लिरनायखौ गोसा गोसा फरायनो आंहा फरायदोंथ' गासैनिबो लिरनायखौ गोसा गोसा फरायदों नोंनिखौबो फरायदों बिसोरनिखौबो फरायदों सोर सोर कमेन्ट हरदों सबनिखौबो गोसा गोसा फरायजोबदों आं रागा फोजोंनि आबौखौनो रागा जोङालै रागा जोङा फोजोंबाबो थांजोब्बायसो आरोना मानसिफोरा थाला आंबो दसेल' थाबावनोसै बिराद गोबाव थाबाय आं दिनै बिदि थाफेराखैमोन बेयाव ट्रेन फैबाय ट्रेन अडिअ ब्रलखादोंनि एक्सोमोन नामानो बे अडिअआ जानला मोनला होनलाबायबाय थायो बे आब' बिबुथिमोननियाव बे एलपियाव थांनानै गोदाव सोराव जानला मोनला बुंहैबाय थायो जानला मोनला सोरबा नंगौसो सानगोन आबौदोंनि अलखा खर' संख्लानि एक्स बि एफ ना खैजन दंमोन नों मिथिगौ ना मिथिया आबौनो एक्स पि एफ बिदि होननाय गैयामोन दे सासेल'मोन सासेल' बोरायजोंनो हाबा जाखाबाय आं बि एफआनो सासेल'खामोन आंना गेरेमसा एक्स नङालै दाबो दंनो थुस मा बुंबाय थायो नोंलाय नोंनि अरिजिनेल नामानोथ' मा नोंथ' हौवाना हिनजाव अडिअ'आलाय एल बि आवबो माथो माबाया
माथोबो खोनाया ओमफ्राय कमेन्टल' हरबाय थायो। हौवा ना हिनजाव दाबो मोजाङै मिथिया। ओमफ्राय नामाबो अडिअ' बक्स आरबि बावलायसो ना हिनजावनि नाम दं ना हौवानि नाम दं अडिअ'सो जाबावबाय। बोराया गैयाब्लाबो आंजों गुलु गैया थायो नामा? गेरेमसा मा होनदों गेरेमसा आदाया बिबुथिया दाखालि आंखौ गाज्रि मोनदों दांखोलोदो बुंनायनि मा गाज्रि मोनदों नामा बिबुथिया होमबा? मानो गाज्रि मोनखो बेलाय? एदावदोसो एदावनाया जेबो नङा होनना बुंनांगौमोन आक' नोङो गेरेमसा आदा। ओमफ्राय अडिअ' मा होनदों अडिअ' बक्सआ आरबिया मा होनदों? रैसुमै बसुमतारी नामा अ रैसुमै बसुमतारी होनबा नों हिनजावसो। रैसुमै बसुमतारीबा हिनजाव जानानै नों आंखौ एसे एदावहरबाय थादों होनदो। सिनायजानो गिनानैनो गावहाथ' माथो साथो होबावासो। एल बि आवनो साइलेन्ट एल पि होयो। अडिअ' सैताना टुइन्टिफर जाबाय। मिथिया माबा टेनसनाव दंमोनदां गावनो गुबुन दिनाव खावदावखायोमोननो मायबाफोर टेनसन जाना दंमोन खोमा ओमफ्राय रागा जोंथारनाय नामा? बिबुथिनि एल पि आव मैया दसे थांदोंमोन आं ओमफ्राय दसेल' थानानै फैफिननाय जादों बारा गोबाव थायासै ओरैनो दसेल'। नोंबनाव थाङा नामा होनो थांनांगोन खोमा दाहाय दसेफोर र'। दोनाबाथाय दसे थांगोन दोनबाथाय थांला। दे कमेन्ट खालामबावदो सोर सोर दङ। रागा जोंदों बाजै मयनानि एल बि आव बाजै मयनाखौबो मिनिनायनि बोराबदों नंगौ नामा होमबा बिराद दुखु मोनबाय खोमा बे आब' बिबुथिया। सरि बिदो दे सरि बिदो गेरेमसा आदा। आं नोंखौ नेनो नोंखौ आं नेक्स्ट बि एबा नङाबा रावबो नायालै बेवाइफोरनो इसर मालानि बेवाइफोर जाहरलायखोथाय। गेदेरफोरा
साननैल' जाबायलै बिबोनां सनानो माइ साननैल' जाखो बेवाइफोर जानाया साननैल' जादों नामा मादै नों बहानि मोनलायनो आङो हारसानिलै आं हारसानि 27 जाबायना 30आव दोननोसै खोमा आङो 27 मिनिट जाबाय आरोना आं जेबो सानाखैमोन माबाफोर टेनसन दंमोन जानांगौ मानसिनाव समाव गोबां टेनसनफोरबो थायो नालाय औ बिराद टेनसनफोर जानो माने समाव मानसिनि माबायाव माइना माने सानफ्रामबो एखे थाबाय थाया नालाय मालाबा समाव माबा मोनसे टेनसनजोंबो होमबाबो टेनसनफोरखौ फोजोबनो थाखायनो बिदिनो जेनेबा एलबिफोरावबो रायलायनाय जायो जेनेबा लोगोफोरजों रायलायबाथाय स्रांबो मोनो नालाय बेफोरबायदिबो जानो हागौ टेनसनफोरजोंबो दंमोन जानो हागौ लागाव सिमेन्ट सापरिनो लागावबाय सिमेन्ट सापरिया दिनै रायलायबाय थाबाथाय आंना नै गारामायासो माबानो नागिरबावो गारामा थरायो सोर नोंबनाव थांदोंलाय सोर जोंहाना बिब' गैयाहाय आंना बिब' गैया आं हारसिंसो दसे थाना थांसै र' आब' बिबुथिनाव दसे थांगोन आं लिपस्टिकआ गोदै नामालै मा सोलाबाय थायो नों लिपस्टिकआ गोदैथार जाना नाय खनसे मालाबा बायनानै नोंथ' हिनजावसोखा दा लिपस्टिक फोनोबा जाना नायबानो जाबाय आरो गुस्थिया रानखांदो आंना ओंखायनो सोलाबाय थादों आं 1.5 घन्टा जाबाय आरोना दोननोसै दे आङो रायजोफोर सोर सोर दंमोनथाय दिनै एसेयावनो दोनथ'नोसै गाबोन फैलायनोसै दसे गाबोन फैबानो जाबाय गेरेमसा दा थांबाय नामा थेंक इउ स' माच दे आंनि बेयाव थानायनि थाखाय दासिमहालागै ओमफ्राय आं दिनै दोनथ'नोसै आरोना आंना बोरैबा गोखैहां गोखाहांसोहाय बालानो नंगौ नामा बिराद टेस्टआ बेलेग बेलेग थायो आरोना लिपस्टिकआ माने लिपस्टिकआ बेलेग बेलेग ब्रेन्डनि थायो नालाय कालाराबो बेलेग बेलेग जायो थिक थिकायाबो थिक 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 होनदों आरोना ओमफ्राय आं दिनै एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै एलबिखौ दिनै एसेयावनो फोजोबनोसै आङो सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होनानै होदो ओमफ्राय थेंक इउ स' माच आंनि एलबियाव जोबजासिम थानायनि थाखाय नोंनालाय मा ब्रेन्ड आंना खावब्ला ब्रेन्डसो होनो आंना खावब्ले ब्रेन्डनिहाय ओमफ्राय दोनथ'नोसै दे गेरेमसा दा ओमफ्राय अडिअ बाय बाय ओमफ्राय आरो सोर दंबावोमोनथाय अके दे गुड नाइट दे अडिअ गेरेमसा दे थांखो ना मागोमोनथाय बाय नो अके बाय गुड नाइट गाबोन लोगो मोनसिगोन गेरेमसा आदा मा होनदों अके बाय बाय नो दे बाय बाय दे गेरेमसा आदा थेंक इउ स' माच दे बाय बाय